Hi, hello guys. Matter vlog सिनायथाव गासैबो बरायबाय स' लोगोफोर दायो आङो जोंहानि बागानाव दङ थालिर बागान बाबाया गायदोंमोन स' थालिरा थायाखैनो होननानै आङो दा मैगंबो खाबाय मैथा मैगं बेनिफ्राय थाखुमथा माने था आरो हा सिङाव बेदर थांग्रा था ना मा होनो था आलु होनो जानांगौ आरो बेनो स' बेखौ बिनि बिजौखौ खाबाय आङो ओमफ्राय मैथा गोखै ओमफ्राय मा दोङो नायबोनोसै आरो भलबो खाबाय आङो खानायफोरखौ नोंथांमोननो देखायनो बावगारबाय स' दायो आं नोंथांमोननो जोंहानि बारिखौनो देखायनोसै आरो एसे स' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोंहानि थालिर बागानखौ देखायबाय नैया माने देग्लायसो गायदों आरो बाबाया नैबे माने आबाद मावोमोन बेयावहा ओमफ्राय बे हाखौ फोनानैहा थालिर गायबाय आरो एबार बोरैहाय जायो मिथिलासै एसे साफा खालामबाय थानांगोन नालाय ओमफ्राय आङो नैयाव मा दङ जोंहानि बारियाव बेखौ देखायनोसै दा आंथ' हाखांखाबाय ओमफ्राय नैया दा भल मानबायना दङ भला माने फिसा फिसा थाइख्रिदो आरो बोरायबायबो जाबायना बहुद बिदिनो आङो ब्लगखौ लाबोनो सानब्लाबो लाबोनाय जायाखैमोन मानो होनब्ला आंबो गुबुन जायगायावसो दङमोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नुदों नैया भला बैयावबो थाइसे दङ स' बेखिनियानो गयबो गायना होदों ओमफ्राय नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो फारि फारि देखायलायनोसै मा दङ बे हारसिं मावग' हाया नालाय हाजिरा लानो गोनां जायो मावफाग्रा मानसि गैया पानिलावबो थायना दङ माथो नैया मा थायो खुमब्रासो जाखो ना मा जाखो पानिलाव थाइसे थायना दङ नोंथांमोना नुदों नैया ओमफ्राय नैबे जोगोनार थायहांदों दासो मुला बिथिंबो बाहाय थास' ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना मस्ट इम्परटेन्टनि मोनसे बुस्थु देखायगोन नैया बे मानबायनायखौ नोंथांमोना सिनायदोंना सिनायासै गोबां मानबायदों नैया बिथिंबो दङ एक्सुवेलि नैबे जाबाय थाखुमथा होनना बुङो माने था आरो जोंनिथिं था होनना बुङो नोंथांमोननिथिं मा होनो मिथिलासै बे माने हा सिङावहा बेदर थाङो दा थांनो जायाखैनो बिराद मानबायदों बेनिफ्रायहा लोगोफोर आंबो मिथियामोन बेनि बिजौखौ जायो होननानैहा नैया नैबायदि बिजौखौ ओमफ्राय मैयायै संना जाबाय जाहा फार्स्ट टाइम माने मुलाजों आरो मोजां नांदों जानानैहा गोबां जाना दङ नैया लोगोफोर आं हाखांबायानो थेवब्लाबो नोंथांमोननो मोनसे खानाय दिन्थिबाय आं नैया मानो जाजाया जानो देलाय जिहेथु जोङो बिनि फिथाइखौ जायो नालाय माने सिङाव बेदर थांनायखौ ओंखायनो आं सानो बेखौबो जाजायो होननानैहा ओमफ्राय लोगोफोर बैयाव मेस्टा दङमोन नैया नोंथांमोना नुदों मेस्टाया माने बोरायजोब्बाय बिबार लाजोब्बाय फिथाइ लाजोब्बाय नैया हायावबो मानबायदों जायगाखिनिया गुवार नाथाय बेबायदि मोजाङै आबादखौ मावनाय जायाखै हारसिं हागुआ नालाय फादाराबो मैथा गोखा आरो गोखै मोननैबो दङ नादों जानो हामगोन नैया बिदि बिबार बारनाया नैया फिथाइदो लाबोदो फिथाइ गोरलै गोरलैखौ होननानैहा एसे खाबायबो आङो आरो खाबावनांगौ स' लोगोफोर दिनै बेसेबा गोबाव साननि उनाव माने जोंहानि बागानाव हाबफैदों थालिर बागानाव गोदानै गायजानाय थालिर बागान बोरैहाय जायो बाबायासो मोनथिगोन उनावहाय फिथाइ थायोब्ला लाब जादों ना लकसान जादों स' नोंथांमोना नुबाय स' नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आरो मा ओंख्रि संनाय जायो नोंथांमोननो देखायगोन आङो लोगोफोर नै बेयावहा लाइ फोदों लाइआ मोजां जायाखै दा ओमफ्राय नै मुला बारा गोबाव जायाखै नालाय नोंथांमोना नुदों इनि गोजानबो जायो न'निफ्राय दै होफैबाय थानोबो न' खाथियावबो फोदों फांनैसो फोनोसै आरो लाना थांनोसै मा जानाय जायो दिनैथ' बेखौ संनाय जानाय नङा आं गुबुन मैगंसो संगोन सानदों स' नोंथांमोननो आं देखायगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ
लोगोफोर आङो बागानाव हारसिं थांदोंमोन नालाय रावबो केमेरा हमग्रा मानसि गैया ओमफ्राय आंना मा होनो स्टिकिबो गैया ओंखायनो आङो मा खालामगोन दोनथावनाबो जायगा गैया ओमफ्राय बे थालिर दंफाङावनो आङो नासथाब दोननानै गावखौ भिडिअ बानायबाय आरो दायोहा लोगोफोर आंहा मा मैगं खाना लाबोगोन नोंथांमोननो देखायनोसै नोङो गिबियावनो आङो मुला गोरलैखौ फुना लाबोदों बेखौ दिहुनग्रोबाय ओमफ्राय नै भिन्दि फाइनेलि लोगोफोरनि आं दिहुनजोब्बाय बेखिनियानो आं दहाय लाबोनाय आइटेमा नै बेनो जाबाय थाखुन्था बिजौ नोंथांमोना जाफेराखैबा जाना नायगोन गोथाव जायो खोलोम मैगं बायदि ओमफ्राय नै भिन्दिया टिकि फिसा मानो होनब्ला भिन्दि दंफां बोरायजोब्बाय ओमफ्राय मैथाखौ एसेल' लाना फैबाय आङो नैया मैथा बिबार आरो फिथाइया बेबो बोरायबाय नालाय ओमफ्राय नै फला गोरलैखौ लाबोदों आङो बोरायखौ लाबाखै ओमफ्राय नै मुलाया माने दिनैनि आंनि मैगं खनसायनाय बेखिनियानो नोंथांमोना नायदो आरो आंहा दिनैहा आथिङा मा कन्डिसन जाखो एखेबारे आथिङा एकदम मानसावजोब्बाय आंना हायज्रि जोबनानैहा नै नोंथांमोना नुदों नै गोजा जालायलायदों बेयो ओमफ्राय नै बेयावबो हाग्राबारि थालिरबारियाव हाबथादों आथिङासो मायबा जाबाय गाइस दायो आङो हाग्रानि थास'खौ माने बिगुर जिरना लानोसै बेजोंहा एक्सुवेलि बेखौ रुना लायोब्ला मोजां जायो आरो थाला फुखानो हायो नाथाय आं दिनै रुना लाया डाइरेक्ट माने सैगोन आरो बेजोंहा सैना लानानै दा संनोसै मादो संनाय जायो ना सानो थिनदोंमोन ओमफ्राय मोना नायनोसै मोनाबा खुदा संनोसै आरो ना स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि सान्दुं जनानै माने थास'खौ साइनसै आरो जिहेतु दा गोजां बोथोर सफैबाय नालाय माने सायाव थाबाबो गोजाङो सान्दुं थाबाबो गोसाद्राय नाङो ओमफ्राय सायाबो सान्दुंबो मोननैनि गेजेराव दं आङो माने लामनाय दङ सिगांथिंगालिहा स' नोंथांमोना नायलांदो आरो दासिमबो जौगाहोनो हायाखै न'खरखौ साख्रि बाख्रि गैयिखायनो मालादि जौगानो हागोन साननाय हनायफोरानो जाफुंदिया खाथिथिं थाङो नाथाय जाफुङासै भाग्यबो नांगौ खोमा जों आंहा भाग्यआनो गैयासै नामाबा जेबाबो उदायदों दा हाग्रानि नालाय थास' मानो ओंखायनो आं एसे थाव फोनना लादों आखाइयाव दा बेखौ जाबोला आङो ओंख्रिखौ संहोलांसै जिहेतु ओंखामा मोनबायानो आंहा लोगोफोर दायो नाया सफैबाय ओमफ्राय आंहा नै थास' सायनाया दासिमबो जायाखै एसे दंबोयो नायनि माना सिलभार ना नायानो देनो रोङाखैनो स' बेखौनो लाबाय स' नोंथांमोना नायलांदो आरो माबायदिहाय सङो ओमफ्राय नै दाउआ आदार जागासिनो दङ जोंहा दायोहा लोगोफोर नै आङो दै गुदुङाव माने गरम खालामना दै गुदुङाव माने दा सोमब्र'नानै बिदिनो सुनिसै आरो खेबसे दहायबो सुखाना लादोंमोन हाखौ खारथों होननानैहा बेनिफ्राय दा फिन बेबायदि खेबसे सुस्राबाय दै गुसु फोनांजोबदों आङो दै गुसु फोनाङोब्ला बांद्राय मानगोन नालाय स' दा लोगोफोरनि आङो दैखांगासिनो बेखौ दा आङो दैखौ गारनानैहा फिन दै गुदुं होफिननानैहा रहायना लासिगोन थारमाने मोनहोसिगोन दायोहा लोगोफोरनि दै गुदुङाव होना लाबाय आङो दा बेखौ माने पुरा मोनहोनोसै आङो मोनहोनानै दैखौबो रानहोनोसै बेनि उनावहा नुलांबाय थागोन नोंथांमोना मारै बानायो
लोगोफोर दा आं नाखौ सायनोसै ओमफ्राय दाउफोरा जेरैबायदि डिस्टार्ब होदो हे ना होनोब्ला दाउफोरा माने ओरैबायदि रायखस आरो ना सायोब्ला माने दाउफोरा जि डिस्टार्ब होखायो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि ना सानायखौ नायदो आरो सेखाखौ फिसा लाना माने बौवासो बौवा जि खस्थ' जादोंमोन आङो हास'नायाव माने एकदम पुरा जइनदो हास'ना होदोंमोन आङो लोगोफोर दा नै गोदौगासिनो दङ जोंहा मोनबायानो ओमफ्राय दा बेखौ आङो दैखांदोनोसै दायो माने थुफ्लेना होसिगोन आरो नैया बरिया गुरै जाबाय दा लोगोफोरनो आङो बानलु गोरान बानलु गोथांबो होदों ओमफ्राय दाखौ देना लानोसै दायो लोगोफोरनि थासखौ होलायनोसै आङो नै आं दैखौ एसे होबोबाय बेनिफ्राय दा बेखौ बरिया रानहोनोसै दैखौ मोनहोनोसै वाव लोगोफोर नोंथांमोना नुदों जि धुनिया गोमोरै रे जाबाय दायो आङो जिहेतु मोनबाय नालाय ओंखायनो आङो एसे नै थास'खौ थुफ्लेना लानोसै आथा जानाय हिसाबै गासैबो थुफ्लेजोबा आरो मोननैसो थुफ्लेना लागोन ओमफ्राय दसे उनाव नाखौ होनोसै गथाबो संजायोमोन नाथाय एसे पानिया खालामदों मानसि बुरजा नालाय ओमफ्राय थास'आ बांद्राय बुरजा जायासै ओंखायनो माने दैखौ एसे बुरजा होनो थांबाय आरो आङो लोगोफोर दा एसे रानबाय नालाय दैया आरो ग्लब ग्लब गोदौगासिनो ओंखायनो नाखौ होनोसै निथिं नाखौ माने मैगंजों माने थास'जों पाक जानो होनोसै बेनि उनाव आं दैखांनोसै दा बिराद धुनिया जादों रिरुबनायनो गाइस नोंथांमोननि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो सानदों बेवहा नोंथांमोना आंखौ थाइगिर मोखै होनाय नुदोंना नोंथांमोना बेवहा मोखै होआलासिनो संजागोन आं थारमाने थाइगिर मोखैखौ थानायखाय बेखौ होबाय थेख्रा मोखै होनना बुङो थेख्रा मोखैबो होनो हागोन नोंथांमोना नुदों जोबोद मोजां जाबाय खानाया आं दा दैखांनानै जादो होलांनोसै ओंखामखौहा जिहेतु दिनै जाग्राफोरा खानैल' दा मोनाना मोनफैगोन आंहा ओंखाम संनायावनो टाइमाबो बाबेनलांबाय मानो होनब्ला आङो थास' बिगुर जिरनायावनो जोबोद सम थांबाय दा मोनायानो जासिगोन दानि बे जाबाय नालाय आं दा दैखांसै आरो बेयाव धुनिया मोनोब्ला आरो बिराद मोजां जागौमोन साव सारनानै दा धुनियाबो गैथ'वा माथा दा ओंखाम खुरनोसै लोगोफोर आङो दिनै बिराद गोथाव मैगंजों ओंखामखौ बुजायैनो जादोंसै आङो स' नै आं रेडि खालामना लाबाय वाव लोगोफोर बिराद टेस्टि जादों नोंथांमोना देखायदावदोंमोन आं देखायनोसै एसे जानाया माननायाथ' एसेबाबो थाखागोन बेसेबां बुंना मा जानो थेवब्लाबो टेस्टआ बहुत मोजां जायो माथाबो खर'नि मेलेम स' थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आरो चेनेलाव जुदि नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोनो स' दिनैनि थाखाय एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों बाय बाय